हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामोन प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल स' गाइस जोंनि बर' हारिनि गेजेराव दायो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म जाय खन्थाइगिरि सासे लिरगिरि आरो बिथाङा बड' साहित्य सभायावबो सासे बिबान मोजां मान गोनां बिबान मोननानै मावलांबाय स' बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालानि बाथाबारिनि होनना बुंदों स' आंबो बिनि फुरा डिटेल्स मिथियामोन बाट आं बिनि फुरा डिटेल्स दायो एसे मोन्दों आरो नोंथांमोना नागिरबानो मोनगोन बिथांनि फुरा डिटेल्स बाट आं बेखौ बुंनो सानदों कि बिनि हिन्जावनि मुङा जाबाय कमला ब्रह्म आरो बिनि बिमानि मुङा एन्दा ब्रह्ममोन आरो बिफानि मुङा दन्दारा ब्रह्म बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां मोजां मोजां बिजाब लिरनानै गालांदों खन्थाइ लिरना गालांदों आरो बिथाङा बोसोन होलांदों बिथाङा सासे गोबां बर' हारिनि मान गोनां सुबुंमोन आरो बिथांखौ लोगो हमनो थाखाय जोंनि चिफ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिबो थांदोंमोन नोंथांमोना फट'आव नुनो हायो पिक्साराव स' बेखौनो आङो दुखु फोरमायो नोंथांमोनसिम नोंथांमोना गासिखौबो मिथिखायो नङा होमबा स' बिनि गेजेराव आं बेखौनो बुंबाय कि बिनि बिमानि मुं आरो बिनि हिन्जावनि मुं आरो बिनि गामि आं बेखौल' बुंनानै होनो सानबाय आरो बेखौ आङो सिगाङावबो इउटुबाव पस्ट होदोंमोन आं दानिया बुंनोसै बाथ्राखौ कि जाय मानसिखौ आं दहाय फुङावबो बुंदोंमोन मोनबाय आरो बिनि फुल डिटेल्स आं खोन्थागोन होनना बुंदोंमोन आं खोन्थानो नागिरदों आरो मैया जाय मानसि गोमादोंमोन जायखौ सबिता बर' मादैया जोंनो खबर खालामनानै भिडिअ बानायनो होननानै भिडिअ बानायनानै बिथांखौ नायनानै कल खालामनानै सबिता बर'खौ कल खालामनायनि उनावहाय बेखौ मोन्दोंमोन नङा होमबा स' गाइस बेनो आं खोन्थानि बाथ्राखौ बिनि मुङा जाबाय चरन नार्जारी बिथाङा एसे दिमागा गाज्रि आरो बिथाङा मुलि जायाबा गावखौनो गाव बावगारो आरो बबाव थायो बबाव मायो बे फुरा दुनियाखौनो बावगारो बिथाङा बेमार गोनां आरो बिथाङा हाबा जानाय बाट बिनि हिन्जावा बेलेग जायगायाव थाङो हिन्जावनि मुंखौ मेगलिं बसुमतारी होननानै बुंदों ओमफ्राय बिनि गेजेराव दायो बियो गासै माबानि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय एरियाखौ होनदों सिडली आरो बिनि गेजेराव बिनि जाय मानसिनि गामि होनदों बेखौ गरगाव होनना बुंदों आरो बिनि गेजेराव सम्पाबति पस्ट अफिसखौ बुंदों सम्पाबति आरो पुलिस स्टेसनखौ बुंदों सिडली स' गाइस नोंथांमोना दायो खबरखौ मोनबाय जानांगौ दायो बिनि बे चरन नार्जारीनि बिनानावा बेखौ लांनो फैबाय आरो बिनि उनावहाय बेखौ लांनानै दा थांगासिनो दङ आरो बे जोंहा सबिता बर' मादैनि न'आवबो थांदों स' नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय ससे आरो बिनि गेजेराव बेखौ नायनानै नोंथांमोना बुजिना लाबानो जाबाय दे रेडि सिगाङावनो आङो जिउनि बिगोमा इसोरखौ हामबाय होग्रोयो नैथियाव इसोर जानानै दिनै नैबे बिबोनांनि न'खराव आंनि बिबोनांनि बे चरना मास मोनब्रैनिफ्राय गोमानानै दंमोन कारिगाव हाथाय जानो होननानै थांदोंमोन बिनि उनाव बियो बबे गारिजों गाखोफ्लांनानै बियो ओरैहाय दा सफैखो दिनै बाव सफैनायनि गेजेरजों दिनैहाय बाहाय बेखौ गोबां आदर खालामबाय बे बिबोनांमोनहा बे गामियाव नुनाय मानसिफ्रा मोजाङैनो गावनि बर' फिसा होननानै बेखौ गोबां आदर खालामदों आरो मोजाङै जोथोन लानानै बेनो गाननाय जोमनाय जानाय होबाय गावनि बर' बिमानि फिसानि थै होननानै दिनै बयबो मान होदों बयबो मोजाङै मोजां लाखिदों बेखौ बियो मुलि जाबाय थायोमोन नाथाय बियो माखासे समाव बे मुलि जायाखै जानो हागौ बेनिखायनो बियो दा ओंखायनो दा बे बावलांनाय समखौ जाबाय दा मोजाङै बुंनो हाया बावलाङो दा खिन्थु बे मोजां जाफिनगोन जों मोनफिनबाय ओंखायनो जोङो धन्यबाद होयो बे मोनफिननायनि थाखाय गोमानाय मानसिखौ मोनफिननायनि थाखाय बे बिबोनांनि न'खर परियाल आरो बे जायगाखौ जों धन्यबाद होयो आरो लोगोसे बे प्रकाश बर'नि बे इउटुब चेनेलखौबो हामबायो जोंखौ बे जगाजग कमिउनिकेसन खालामनानै बेनिसिम मोनफैनो होनो हानायनि थाखाय आरो खावलायो जाय जायफोरा बे इउटुब चेनेलखौ नायगोन नुगोन अन्नानै साबस्क्राइब खालाम जोङो गावबा गावनि माहारिखौ जोङो जाहाथे खौसेयाव जेब्लायबो बेनि गेजेरजोंनो लाबोनो हायो आरो गोमानायफोरखौ जेरखम मोननो हायो आरो गुबुनफ्राबो बिदिनो मोनबावलायनो हायो अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामना होदो बे प्रकाश नार्जारीनि माबाखौ चेनेलखौ बेखौनोसै आंनि बुंनानै फोजोबनाय जाबाय स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय आरो बिनि गेजेराव नायनानै बुजिबाय स' बेफोरबायदिनो गावजों गाव मदद खालामलाय आंबो आंनि टाइमखौ गारनानै भिडिअ मोनसे बानायनानै नोंथांमोनसिम दैथायहरबाय आरो बिनि गेजेराव नोंथांमोना बेखौ नायनानै बिनि गेजेराव नुबाय आरो बिनि गेजेराव सबिता बर' मादैखौ कल खालामबाय आरो बिनि गेजेराव बेखौ आइटाबारि आउटपस्टनिफ्राय पुलिस स्टेसननिफ्राय बिथांखौ लायनानै फैबाय दा बिनि उनावहाय बेबायदिनो लोगो हमलायनो हायो जोङो ससियेलनि गेजेरजों नङा होमबा ससियेल मिडियानि गेजेरजों स' गाइस थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो आङो नोंथांमोनसिम मोजां मोजां हाबाफारि मावबाय थागोन आरो नोंथांमोनखौ आं नोंथांमोननिफ्राय सापर्ट मोनगोन होननानै आं बेखौ आसा खालामथाबाय थेंक इउ स' माच जय बर' हारिनि जय